आज अंतर महाविद्यालय टूर्नामेंट का जो है वो समापन हुआ है और इस समापन समारोह में जो हमारे साथ जो मुख्य अतिथि हैं और वो जो है हमारे जो डीन्स हैं और जो रजिस्ट्रार साहब हैं, एकेडमिक रजिस्ट्रार हैं, वो सब यहाँ पर उपस्थित हैं और काफ़ी जो है संख्या में जो हमारे बच्चे हैं वो भी प्राइज़ ले रहे हैं और स्टूडेंट्स ने बहुत अच्छा बेहतरीन प्रदर्शन किया है और वो उम्मीद से ज़्यादा किया है और मुझे बहुत ही खुशी है कि बोडोलैंड में जो हमारे बच्चे हैं उनकी क्रिएटिविटी और उनकी जो सोच है वो पूरे इंडिया के जो बच्चे हैं उनसे एकदम अलग है और यह जो सोच है यही बोडोलैंड को विकसित बोडोलैंड बनाएगी और यहाँ की जो स्वस्थ परंपराएं हैं उनको बच्चे कैरी फॉरवर्ड कर रहे हैं। जिस तरह का यहाँ पे डांस का है, कल्चर एक्टिविटीज़ की है, उसको प्रिजर्व करना बहुत ज़रूरी है और वो बच्चे कर रहे हैं। इसके साथ साथ बच्चा जो है हमारा आर्टिफिशियल इंटेलिजेंस, मशीन लर्निंग में भी काफ़ी आगे बढ़ रहा है और मुझे पूरी उम्मीद है कि बोडोलैंड विश्वविद्यालय के माध्यम से हमारे बोडोलैंड क्षेत्र के बच्चे जो है काफ़ी आगे बढ़ेंगे और एक 2047 से पहले ही हमारा बोडोलैंड विकसित हो जाएगा और इसी वचन के साथ, इसी उम्मीद के साथ मैं यहाँ पर रुका हुआ हूँ। वैसे तो मैं राजस्थान से हूँ, आप सभी को पता होगा। तो मैं इसी उद्देश्य से समाज सेवा के लिए जो है कि बोडोलैंड को कैसे विकसित बनाना है, यहाँ पर जो है अभी हूँ और मुझे उम्मीद है कि मैं करके ही जाऊँगा काफ़ी कुछ। थैंक यू। गिबिसिनथाराव नोंथांमोनखौ साबायखर बावो नोंथांमोना बे बुब्लियाव फैनानै दिनैनि जे क्लजिं फांसन बे फांसननि कभारेजखौ होनो थाखाय फैबाय आरो गासै जेनाखि जोंनि बे फांसननि हाबाफारि बेखौ नोंथांमोना कभारेज जादों। दा जे सोंलुखौ नोंथाङा दोनदों बेखौ आं बेखौनो बुंनो सानगोन जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो नैबे जेनाखि लाइमोनफोरनि फेस्टिभेल बेखौहाय खुंबोगासिनो दं आरो देग्लाय फैयै फैयै ब्रैथि खेबाव जोङो फैबाय आरो बे ब्रैथि खेबा दाखालि थांनाय मार्च दाननि 1 थारिखनिफ्राय बियो जागायजेनदों आरो जागायनायनिफ्राय लानानै दिनैसिम सानब्रै जाबाय। बे सानब्रैयाव जों नुनो मोन्दों थांनाय बारफ्रावहाय जेबादि जोङो खुंबोदों बाहाय जोंनि बाहागो लागिरिफोरनि अनजिमाया एसे खममोन नाथाय दिनै फैयै फैयै जों नुनो मोनबाय 38 कलेजनि बारा दिनै कलेजफ्रा फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरो बाहाय जोङो जेनाखि आयदाफोरखौ दोनदों जे बिथिङाव जोङो बादायलायनायखौ दोनदों जोङो नुनो मोन्दों जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद गोसो होनानै बे बादायलायनायफ्राव बाहागो लादों आरो आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सआ बेनो आं जेखौ थांनाय समफ्राव नुबोदों गुबुन फरायसालिमाफ्रावहाय जेब्लानाखि बेबादि कम्पिटिसनफ्रा जायो अब्ला बेफोराव आं नुबोनायखौ दिनै आं बाहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेखौ नुनो मोनबाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि फरायसालिमाफोर दङ बेफोरनिफ्राय फैनाय जे गथ'फोर दिनै बिसोरबो दिनै ओरैबायदि मोजाङै गावसिनि पारफरमेन्सखौ दिन्थिनो हादों थारैनो बाख्नायनांगोन जोङो बेखौहाय आरो आं बेखौनो सानदों फैबाय थानाय समावहाय बिसोरनि जे पारफरमेन्स बियो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन मानोना जोंनि जाय गथ'फ्रा दिनैहाय बेहाय बाहागो लानो फैदों बिसोरो गोबाङानो आइडिया गैयामोन मिथियामोन माबे बिथिङावहाय बादायलायनाया जायो मानोना जों दाखालिबो आं बुंदों जे जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जों साननानै बानायनाय हाबाफारि नङा बियो नेसनेल लेभेलाव जे कम्पिटिसनफ्रा जायो बे कम्पिटिसनफोरखौहाय जोङो देग्लायनि नैबे इउथ फेस्टिभेलावबो दोनदों आरो बेनिफ्रायनो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा दानो सोलोंनानै थांनो बे खाबुखौ मोनबाय आरो थांनानै आं सानो बिसोरो नैबे जे बिथिङाव जोङो बादायलायनायखौ दोनदों बे गासै एरियायाव बिसोरो बेबादिनो कम्पिटिसनफोरखौ दोनहैगोन आरो बेनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव साबसिनै सोलोंनानै बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो हागोन आरो दिनै जोबथा सानाव जोङो दानो गासै हाबाफारिया जोबनायनि उनाव जों क्लजिं फांसन जेखौ जोङो भेलिडेटरि फांसन होननानै बुंदों बेखौ जोङो दोनदों जेरावनाखि जोङो गुबुननिफ्राय दिनै आलासि लेंहराखिसै नाथाय जोंनि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जायनाखि भाइस चेन्सेलर बिथांमोननो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंदों। गोबां बेवहाय फेस्टिभेलाव मा गाहायै हाबाफारिफोर लानाय जादोंमोन? बिसेस करि दाखालि जागायजेननायाव जोङो नुनो मोन्दों बाहाय हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारिखौ जों दोनग्रोदोंमोन बेनि उनावहाय गोबां बिथिङाव जेरै रांग'लि बेबायदिनो माइम मिमिक्रि ओमफ्राय बेबायदिनो गोबां पस्टार मेकिं बेबायदि मोजां हाबाफारिफोरखौ दोननाय जादों जेरावनाखि जोंनि गोबां कलेजफ्रा बाहाय बाहागो लादों दिनैबो आं दहाय फुंनिफ्राय बिसेस करि दिनैनि जे बादायलायनाय माइम मिमिक्रि बेफोराव आं नायदों जोंनि स्टुडेन्टफोरनि पारफरमेन्सआ ओरैबादि मोजां माने टेलेन्टआ
ओरैबायदि दं जेनाखि थाखोमानाय दंमोन दिनै बे टेलेन्टफोरखौ श'केस खालामनो थाखाय बिसोरो मोनसे प्लेटफर्म मोनदों आं सानो जे हाबाफारिफोरखौ दोनदों गासै हाबाफारिया गाहाम थारैनो जाफुंदों आरो कम्पिटिसनाव बाहागो लानानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनैहाय मोनसे माबाखौ नायनो हायो जों बेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया थांनाय समफ्रावहाय नैबे बिसेसकरि जे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम होननानै बुंदों बे गैयामोन जायनि थाखाय बेबायदि प्लेटफर्मखौबो मोननो हायाखैमोन नाथाय दिनै बे अडिट'रियामा जानायनि उनावहाय मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोननो हाबाय जेखौ मोननानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेहाय गावसिनि टेलेन्टखौ श'केस खालामनायनि मोनसे खाबुखौ बिसोरो मोनदों बेनि थाखायनो आं सानो फैबाय थानाय समावहाय नैबे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजआ जेब्ला थांगोन गोबां जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रा गावबा गावनि जेनाखि टेलेन्टफोर दङ बेखौ श'केस खालामनो बा दिन्थिनो हायाखै बिसोरो फैबाय थानाय समावहाय फैनानै बेहाय बाहागो लाफैगोन आं बेखौनो मिजिंथिदों थेंक इउ थेंक इउ भेरि माच